खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि गोख्रों दाबि आरो बे गोख्रों दाबिखौ बिटिसि सरकारा जुदि थाबैनो मावफुङाब्ला एबा बोहैथि दाननि मे दानावनो मावनानै जुदि फोजोबस्राङाब्ला अब्ला फैगौ जुन दाननि गिबि सप्तायावनो बिनि गोख्रों फिननायखौ होगोन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचआ आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लाफानानै बिनि जा सोमावसारनाय बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लागोन होननानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनिफ्राय गोख्रों दाबि दैखांदों। बेजों लोगोसे आरो गोबां मानि स्ल'गान होनानै बिटिसि सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय 17 एप्रिल खालाराव जा चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव जा फरेस्ट मावख'आव दुंहाव थासारि आरो बायजोनिफ्राय फैनानै बिटिसि ओनसोलाव दुंहाव थासारि खालामफैनाय मावबादिफोरखौ थाबैनो बेनिफ्राय होखारनांगौनि दाबि बिथांमोना मा दाबि दैखांदों। बिटिसि सरकार गोख्रों जा, बर' हारि खौसे जा, हाग्रा ओनसोलाव मावबादि थाफैनाय उदखार थाफैनाय बिसोरखौ थाबैनो होखारनांगौ आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक हाखौ रैखाथि होनांगौ एबा ट्राइबेल बेलेन्स ब्लक हायाव आयेननि बेरेखायै रोजा रोजा आयेननि बेरेखायै दखल खालामना थानायखौ बेबायदि खाबु मोननायावनो इभिक्सन खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच आफादनिफ्राय। आरो बेयाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा गोख्रोंसिनै दाबि दैखांदों दि बे समानो सम, दिनैनि समानो सम जे इभिक्सन खालामनाय समा बेनो राइट टाइम आरो बे समावनो बिटिसि सरकारा इभिक्सन खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। मे दानावनो जुदि इभिक्सन खालामाब्ला आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा जुदि मे दानावनो बोहैथि दाननि जा मे दानावनो जुदि इभिक्सन खालामाब्ला एबा खालामनानै जुदि फोजोबस्राङाब्ला जुन दाननि गिबि सप्तानिफ्रायनो रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लाफानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनिफ्राय सोमावसारगोन थाद'नाय गैयै सोमावसारगोन होननानै बे समाव अजद होदों एबा दाबि दैखांदों आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनिसिम। दानिया फैदो बिदिब्ला जा रुनिखाता ओनसोलनि जाथाय आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव जे लाख ट्राइबेल बेलेन्स ब्लक हायाव आयेननि बेरेखायै नन ट्राइबेल सुबुंफोरा दखल खालामदों, मावबादि हाबनानै थाफैनायफोरखौ थाबैनो होस्रांनांगौनि माबोरै दाबि दैखांदों आरो बिटिसि सरकार आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारखौ गोख्रों जानो खावलायदों आरो थाबैनो फिन आरोबाव बे समाव बिटिसि सरकारनिसिम गोसोखां बिलाइ गथायफिनगोन बेनि सायाव होननानै अजद दैखांदों। दानिया फैदो बिदिब्ला बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बिटिसि ओनसोलनि हाखौ रैखाथि होनो थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों जों नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैगौनि। बे दखानदारिखौ होखारनांगौ हाग्रा ओनसोलनिफ्राय बे दखानदारिफोरखौ होखारनांगौ हाग्रा ब्लकनिफ्राय बे दखानदारिखौ होखारनांगौ लिबारेट ट्राइबेल लेन्ड लिबारेट ट्राइबेल लेन्ड बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो। बावैसो सिगां 12 तारिख जानुवारियाव जे सिखोना जोहोलाव बिस्मितखौ बुथारबाय ओमफ्राय बिनि उनाव थांनाय 17 तारिख एप्रिलाव जे बे रुनिखाता फरेस्ट अफिसखौ जे बुफाय बुसि खालामनानै बिनि सिलाय लुट खालामनानै लांबाय आरो माने गारि घरा सावनाय गाज्रि मोनसे थासारि लाबोनाय बे जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव मोनसे परिस्थिति लाबोदों। जों थागिबि बर' फिसाफ्रा बे जायगानि थेवबो जोङो खुनु अफिसखौ जों दिनैसिम बुफायाखै। गोबां बर' फिसाफ्रा इभिक्सन खालामजादों, रावखौ जों बुफायाखै, जेबो गाज्रि खालामाखै। खिन्थु दिनै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रानो दिनै जोंनि जायगायाव जे जोंनि मानसिखौ बुथारनानै जोंखौ माने गिलु बालु मोनसे थासारियाव खोलैनाय, गिख्रंथाव मोनसे परिबेसाव दोननाय बे बिराद साननो गोनां बाथ्रा जादों। आरो लोगोसे जायनाखि माने फरेस्टनि जायनाखि अफिस सावनाय बेफोर गिलु बालु मोनसे थासारि जाय माने एक्सना जाय फरेस्ट अफिस सावनायनि जायनाखि एक्सन बिनि नेचारा नायोब्ला बे मावबादिनि मोनसे नेचार बे साधारन मानसिया बिदि खालामनो हाया। दाउथे बे गिलु बालु माबा थासारिया
जोंखौ सोमोनांदों गिख्रंहावदों बेखायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मोनसेया सम सम बेखौ लानानै मेम'रेन्डाम होदों सिजदिनो जों मेम'रेन्डाम फरेस्टनो जे बेसेबां हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाबाय दं इलिगेल बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ जों बुंदों आरो जों मिथिगौ दा हाग्रा ओनसोलाव बिहार बेंगल झारखन्डनिफ्राय हाबनानै थाबाय दं गोबाङानो जायफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा बे जायगानि भाषाजों मिलाया दा गथिखे बिसोरबायदि मानसिखौ हमनानै दिहुननांगौ आरो बिसोरबायदि थानायनि थाखायनो दिनै बे जायगानि असे दाखिनि सावथालफोर जोंजों गोरोबनानै थाग्रा बर' फिसाजों गोरोबनानै थाग्रा खुनु जोंहा बिसोर जोंहा सत्रु गैया फिसाबो जों सत्रु गैया दा बिसोरबायदि मानसिया फैनानै थाबायनानै दिनै बे जायगानि थागिबि माने सावथालफोरखौबो जे माने बर'नि बेरेखा थुनजुरलायनानै बर'नि बेरेखा सुथुर खालामना होदों दा गथिखे बिसोरबायदि मानसिखौ बे जायगायाव दोननो नाङा गथिखे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरखौ जों होखाराब्ला बे जायगायाव थाबाय थायोब्ला बिसोरो जोंनि भबिष्यता खोमसि जागोन गिथाव जागोन बेखायनो हाग्रा ओनसोलाव जिबां माने इलिगेल बाहेरानिफ्राय फैनानै थाबाय दं आरो हाग्राखौ अकुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनांगौ जों बे बाथ्राखौ जों दाबि खालामदों सिजदिनोबो फरेस्टनि मेम'रेन्डाम होदों जोङो ओमफ्राय जों बेखौ डिसिनावबो मेम'रेन्डाम होदों चिरां डिसि क'क्राझार डिसि आरो लोगोसे बिटिसिआवबो जोङो हाग्रामा महिलारिनो जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय दा अदेबानि बिथांमोनहा दाखालि समाव मोनसे कर्ट अफ कन्डाक्टनि आन्दाराव थानायखाय एक्सन लानोथ' उसुबिदा जादों जानो हागौ दा कर्ट अफ कन्डाक्ट बायबाय जेला दा बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबै एक्सन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेनोसै टाइमा जोंहा आरो बे टाइमाव हायाब्ला जों खुनु जों हानाय नंला जों बेखौ साननानै लायो आरो जोंहा आयेनानो जोंनि लोगोआव दंखायो जिहेतु बे फरेस्ट राइट्स एक्टनि जानाखि आयेन माने 2006नि बे 2006नि आयेन बादि इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरानिफ्राय हाबनानै थाबोनाय बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो बिसोरखौ बे जायगायाव दोननो नाङा आरो गुबुन जायगानि ट्राइबेलनिफ्राय गुबुन जाथिफोर जायफ्रा दं हाग्रायाव बिसोरो मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 15 खरि अब्ला 75 बोसोर जायो 75 बोसोरबा 1930आव बे जायगायाव थानाय जानांगौ गुबुन जाथिफ्रा दा ओंखायनो 1930आव बिसोर गैयाब्ला बेखौ होखारनांगौ जों बाथ्राखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जोंनि जायनाखि बर' फिसाफोर दं हाग्रा ओनसोलाव थानाय दा बिसोरबो जाहाथे आलाय सिलाय जाया जायफ्रा फरेस्ट राइट्सनि माने आयेननि बाहेरायाव बिसोरबो जाहाथे थानायफ्रा जाहाथे बिसोरखौ जों मोजाङैनो दोनफिननायनि बेबस्था खालामनो हायो जों बेखौ सावरायलायदों दिनै मिटिङाव मोजाङैनो ओमफ्राय दिनै मिटिङाव जों सावरायनाय जाबाय फैगौ समबारखालि जोङो सिजदिनाव मोनसे आल्टिमेटाम होगोन आल्टिमेटाम जे बिथांमोना मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ आरो मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामबा जोङो जनजाति सुरक्षा मन्च आरो रायजो राजा गासिबो जोङो माने फैगौ जुन दाननि फार्स्ट उइकनिफ्राय आन्दलन खालामसिगोन जों बेखौ दिनै घोषणा खालामनाय जाबाय आरो जों बेखौ प्रस्ताब लानाय जाबाय आरो जों खुनु दिन फासयनाय नङा जोङो राजनितिनि खुनु गोहोमखौ जों माने सिन्था खालामनाय नङा जोंनो न्याय नांगौ आरो बर' जाथिया थांना थानांगोन जों बे जायगानि थागिबि फिसा दिनै गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैयै दिनै जोंनि सायाव अयथासार खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ सिगिस' खालामनाय जोंखौ गिग्रुंनाय जोंखौ खालामबाय हा हु सेनाय बायदिसिना जाबाय दा गथिखे जों दिनै जोंनि भबिष्यतखौ लानानै जों दिनै जातिनि उद्धारनि थाखाय जों दानि खामानि मावनो ओंखारदों जों रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरो जाहाथे जोंनि फैगौ दानि धर्ना हाबाफारिफ्राव जों जुन मासाव जितु सप्ताहयाव जों धर्ना हाबाफारि लागोन बे धर्ना हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो जोंखौ सापर्ट खालामो जों बयखौबो खावलायहरो आरो गेजेर गेजेर जों रायजो राजाफोरजों मोनसे मिटिं लिंनो थाखाय जों दिनै मोनसे डिसिसन लाबाय जे माने जेसेबां बर'नि आफाद दं जातीय आफाद माहारियारि आफाद बे माहारियारि आफादजों जोङो रायलायगोन बेखौ जों डिसिसन लाबाय जेरै फरायसा आफाद दङ बर' साहित्य सभा दङ बर' समाज दङ आबोब दङ ओमफ्राय गुबुन गुबुन भलन्टियार फर्स आफाद बेफोरबायदि आफादजों रायलायनो जों मोनसे थांखि लाबाय आरो जों बयखौबो लिंहरनानै रायलायगोन जाहाथे जों जातिनि बे अलखद टाइमाव जातिनि बे माने खैफोद टाइमाव जाहाथे बयबो ज' जायो खौसे जायो आरो खौसेयै जाहाथे बयबो आवाज होयो खौसेयै जाहाथे बयबो मावलाङो जों बेखौनो दिनैनिफ्राय जोङो ज' जानायनि बाथ्राखौ लानानै जों सावरायगोन आं बेखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बयनोबो मिथिहोनाय जाबाय।